फाइबायदे माथानि सानाबाङै बुखुंद फाइबायदे माथानि सानाबाङै ताखुंद फाइबायदे जोंनि माथानि सानाबाङै बुखुंद फाइबायदे हामबाय जोंनि सिङाव आसगलायमानि उद्देश्य अंखाय जों जोंनि एलाकायाव हस्पिटाल सोनावानि सरकारनि थानाय हस्पिटाल सोनायनि जों डिमान्ड खायो ओमफ्राय बैंक नेशनल बा स्टेट जिखुनु कायसा बैंक जोंनि एलाकायाव रवानि ओमफ्राय जोंनि पोस्ट ऑफिस गामाखौ दंमानि अमरपुर तिलां थांलाहा ओमफ्राय बना जों हाय गामाखौ तवानि डिमान्ड खायो जोंनि एलाकानि जे लामा रक 10 बছর सिगां सोनाजाक मानि ताक बुदै रिपेयरिंग या बन रिपेयरिंग खायथों एके थिकायसे कास्को एलाकायाव हाजार फेमिली दङ आरो जाबो कोनो हस्पिटालनि सुबिदा करे अमरपुर हस्पिटाल बाय प्राय 10 থেকে 12 किलोमीटर आसंगु ओंके जाफला बर आरोनि फायो अमरपुर ट्रिटमेंट खायनो बरनो असुबिदा अनि माबे बरनारबो कायसा कास्को बाजाराव कायसा हस्पिटाल डिमान्ड खायो जों ओमफ्राय बैंक लामा ठीक खायानि अमरपुर हइते सेसुआ कास्को बाया ओ लामानो तैसे रिपेयरिंग खाया कोई कहाँ करवानी एते कैसे अंके बरनी पोस्ट ऑफिस आगे सरबंग दंमानी ताबो अमरपुर बरनी पोस्ट ऑफिस आइन हाय तैसा कास्को नितलां जाथों बुबाग्रा आयोग लक्थों बुबाग्रा आयोग लक्थों बरक दफा आयोग लक्थों बरक दफा आयोग लक्थों जिनि सानमाना मारनाय गामको तै कास्को बैंक मारनाय गामको तै कास्को हास्पाताल मारनाय हायको चुबा चलेनाय जिनि माथानियाव मारनाय हायको चुबा चलेनाय थैब्रनाय फानब्रनाय जिनि माथानियाव नालायनाय थैब्रनाय फानब्रनाय जिनि माथानियाव नालायनाय जिनि माथानि सानाबाङै जों केबनो लासिया जिनि माथानि सानाबाङै जों केबनो किरिया जिनि माथानि सानाबाङै अ ताखुग्र फाइबायदे माथानि सानाबाङै अ बुखुग्र फाइबायदे जिनि माथानि सानाबाङै अ ताखुग्र फाइबायदे जिनि माथानि सानाबाङै अ बुखुग्र फाइबायदे तिब्रामथा आयोग लक्थों तिब्रामथा आयोग लक्थों बुबाग्रा आयोग लक्थों बरक दफा आयोग लक्थों बरक दफा आयोग लक्थों हामबाय बुबाग्रानि थानि तो सिनि बुबाग्रानि थानि सिनि हामजागमा दङ बुबाग्रानो हाजागमानि बागैनो जों दाबो पालखे जतनो थासांलाय दङ अमनो राज्यबासिनि थानि मेसेज जों बुबाग्रानि बिसिंतै जों जत थासांबो त्रिपुरा साफांथों बाङालि फांथों मुस्लिम फांथों जारा आसल त्रिपुरी आदिबासी जों जत थासांबो महाराजानो समर्थन खायथाय जोंनि त्रिपुरा राज्योनि शान्ति सम्प्रीति उन्नतिनि बांगै बे राज्य सरकारनि थानि सिनि आपिल जेसुक दायति मासाक जोंनो हस्पिटाल तै बैंक रवानि त्रिपुरासा एलाकानि बागै गभर्नमेन्ट जे सामुंखाया जों दीर्घ 70-72 बोसोराव मैनो लोक दङ सिनियर विशेषके फातानि बरक बांलादेशनि बरक हाबमानि बागै जों जारा आसल त्रिपुरी से बाङालि फां मानो त्रिपुरा साफां मानो जों जारा आसल त्रिपुरी जों जतनो बन्चि दङ आनि बाङै जों जत विशेषके आं जारा बाङालि अंशनि बरक दं जारा आसल त्रिपुरी
আসল ত্রিপুরি যারা বাঙালি অংশনি বরগ বরণ থানি চিনি আপিল চিনি ত্রিপুরা সারনি ও দুদিন বরগু जों बायबाक्सा बासा फाइके चावो जोंनो साहाय्य खायफेके चावो Sini matanya maro nai, sini matanya maro nai, hai kecewa cole nai, hai kecewa cole nai, sini matanya maro nai, hai kecewa cole nai, kubro nai pan bro nai sini matanya nalai nai, kubro nai pan bro nai sini matanya nalai nai.